थाबाय थागोन ओमफ्राय? बङाइगावआवनो। ओमफ्राय बङाइगावनिफ्राय नोंखौ गाबोन दोनफैनोसै फुङाव। हेलौ लोगोफोर, welcome to my back YouTube channel. So आंनि एमजे फाग्ला इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोदान भिडिअहाय बरायलायबाय फिन खनसेबाव। स' लोगोफोर, नोंथांमोना थामाइल आरो टाइटेलाव नायनानै बुजि मोनखादों जानांगौ थ' मा भिडिअ लाबोदों आं। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जाहैबाय थ' भमिका आब'नि कल रेकर्डिं आरोना। लोगोफोर, नोंथांमोना मिथिखागौ आरोना, फेसबुक इउटुबाव आरोना होगासिनो आरो बै भमिका आब'नि कल रेकर्डिंखौ। लोगोफोर, थ' माने नोंथांमोनाबो सानाखै जानांगौ ना, आंबो सानाखैमोन आरोना बेबायदि जागोना भमिका आब'खौ। स' लोगोफोर, थ' माने बै भमिका आब'नि भाइरेल रेकर्डखौ नोंथांमोना खोनासंदों ना खोनासङाखै? जायफ्रा खोनासङाखै, नोंथांमोना खोनासंनो हागोन आरोना। ओमफ्राय मोजां नांदोंबा अन्नानै लाइक खालाम, शेयार खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थ' लोगोफोर, बै रेकर्डिंखौ नोंथांमोना खोनासंलांबाय थादो आरोना। बै रेकर्डिंखौ जोबजासिम खोनासंलांदो, दाननानै खोनासंबा नोंथांमोना बुजि मोननाय नङा दै। स' लोगोफोर, नोंथांमोना थामिलाव जेरै नुदों ओरै आरोना बे रेकर्डिंखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय लास्टाव लागै। माने बिदिनो 8था 9था। ओमफ्राय नोंसोर सासे ना सानै मानसिफोरा जेनेबा नों हारसिंल' फैखागोन ना नोंजों लोगो दंफायो आरो नोंनि लोगोनि लोगो दंफायो? ओहो, थांनायाव आंजों सासे लोगो थांफागोन, ओमफ्राय नों थागोन, साथाम। माने आंनि लोगोआसो माबागोन आरोखि ना, थागोन नोंजों। ओमफ्राय बेनो आरोखि बे हारसिं। मानसियालाय माबायदि, बोराय ना सेंग्रा? सेंग्रासो। मा नाम? आयौ, नाम साम नांजोबगौ, उनाव लोगो मोनगोनब्रा दाहाय थांबा। जागोन ना जाया 10जों? 12। हा? 12। बेसेबां? 12। ओइ, 10 लादो दे, बहा उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना। ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया? बङाइगाव। मा जायगाया बङाइगावथ' मा जायगा? बङाइगावआवनो दङ, जायगा दङ बे, माने लोगोनि रुम दं नालाय। लोगोनि रुमावसो? औ, रुमाव रावबो थाया, मालिक थाया नालाय, लोगोनि रुमावसो थागोन बियो। ओमफ्राय रुमावहाय मानसिफोर थाया आरो लोगो दिगि रावबो थाया? ओहो, बिल्डिंसोखा, हारसिंसो बे। माबा थायो लोगोआ, लोगोफोर थायोमोन नालाय, लोगोफ्रा थाला आरोखि, थांजोबगोन जों थांबा रुमखौ। दिनै नोंसोर थांबा नामा? औ, जों थांबा जोंनो रुमखौ होलांखागोन। ओमफ्राय आं बिसोरजों नुजाथिनांगौ आरो नामा? नुजायालै, नों गारि सिङावसो थागोन ना, बोरै नुजानांगौ? आं नुजाथिया दै। दे, जागोन दे। होमबा र' आं नोंनो दा माने दा माबाथ' 2:32, आं नोंनो र' आधा घन्टासो उनाव फन हरफिनगासिनो दं, खोनाबाय? हा? आधा घन्टासो उनाव फन खालामफिनगासिनो दं आं नोंनो। औ, बे आब'नावनो फन खालामबानो जायो, आं माबानानै जिमाव थांसै दुगैनानै। अ, दे, जागोन। स' लोगोफोर, बिदिब्ला नोंथांमोना बै रेकर्डिंखौ खोनासंखांबाय जानांगौ। थ' माने मा मा बुजिखो नोंथांमोनासो मिथिसिगौ आरोना। कमेन्टआव खालामहरबानो जाबाय मा मा बुजिखौ, ओमफ्राय शेयार खालामना होबानो जाबाय दै भिडिअखौ। स' लोगोफोर, माने बै भमिका आब'आ माने भाइरेलनि सायाव भाइरेल जाबोगासिनो, जाबोबाय थादों आगोलनिफ्रायनो। भाइरेलनि थाखायसो फेमास जादोंथ' बिथाङाबो, नङा होमबा लोगोफोर? थ' लोगोफोर, माने बै भाइरेलजों भाइरेल, भाइरेलजों भाइरेल बै भमिका आब'आ दा दिनै जोङो नुमारबाय कल रेकर्डआव आरोना, मानि थाखाय माबायदि भाइरेल मानसि इयो, नङा होमबा लोगोफोर? थ' नोंथांमोना माबायदि नांखो, बै कल रेकर्डआव मा मा बुजिखो नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय। ओमफ्राय लाइक खालामना होबानो जाथारबाय दै, ओमफ्राय शेयार खालामना होबानो जाबाय। स' लोगोफोर, आरो आं गाबोन समफोर ओरैबायदि मोनसे गोदान ब्लगिं भिडिअ लाबोबाय थादों। थ' माने लोगोफोर, आं बिदि रस्ट खालामनायखौ गारथ'बाय आरोना, गारथ'नानै आं ब्लगिं भिडिअ खालामबाय। स' लोगोफोर, ओमफ्राय उफाय गैयाबाबो दिनै माने बे कन्टेन्टखौ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय गाबोन समफोर नायदो, मोनसे भिभ'स्टु सेम भिडिअ लाबोलायनोसै लोगोफोर, बेदर जानाय लाबोलायनोसै आरोना, लेग पिस गिदिर गिदिर जानाय। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनै भिडिअ बेखौनो जोबथ'बाय। नोंथांमोना गोदानब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामना थारबानो जाबाय। थ' लोगोफोर, बिदिब्ला दिनै भिडिअ बेखौनो जोबथ'बाय, टाटा।